जाहैदों जों ना गुरनो फैनाय खावरा जाहैबाय नेट बन्द हाहा नोंनि मासे फै नामा नास्राय 1 2 3 go बढिया Lights, camera, rolling, action. Hello everyone, welcome back to my channel. Ladies and gentlemen, video लोगोसे फिन खनसे बयखौ बरायहरनाय बावहरबाय नै जोंखौथ' मिन्थिखाबाय जानांगौ थाम्बनेलाव नुनानै जे मा जागोन भिडिअआ ना लायनो ओंखारलायबाय नै जोङो माने ओइदिनखालि ओरैनो बेखार दंमोन नालाय ओंखायनो बेखार माने खामानियानो मा खालामनो मानो ओमफ्राय बोथोराबो जि मोजांमोन आरोना थान्दा थान्दा सान्दुंबो गैया एसे बार स्रो ओमफ्राय बे बिनानावा आंबो ना लायो होननानै बुंबाय आं स्टेटास दोन्दोंमोन नालाय ओमफ्राय गावहाबो फैदो होनबालाय लायोबा थाब फै होननानै फुङावनो लिंहरबाय ओमफ्राय दाब्रायबोबायबो आरोखि ओमफ्राय होनबा भिडिअखौ जुदि मोजां मोनो नायलांबाय थादो गाइस ओमफ्राय आं लामाखौनो नुवा आन्दां मोन्दांसो थाबायगासिनो ससमा अब्ला मानसिया ससमा हमनानै ना सारनो फैबावोब्रा बावदों बिरगा खबाय नांगौ बिदि खबाया बिराद लाखि दं ओंखायनो लांफैफिनलायबाय बुरु खाराया जि मोजां नोंना माथो नैखौ गलाब ना मारैबा ना माबासो होन्दोंमोन नै नांगौबा जि सोंगासिनो आयु बै जाजोब्बाय बैसोरो आइ मा मोननै खबायालाय नै बिसोरनि सोरनि बैसोरनि ना लांफैनायनि खारना मा दे दिनै सानडे ओमफ्राय दिनै जाहैबाय 3rd ग्रेडनि फुरा अल डिस्ट्रिक्ट आसाम ना अल आसाम एग्जाम ओमफ्राय दा काहानिया जाहैदों जों ना गुरनो फैनायनि खारना जाहैबाय नेट बन्द 10:30निफ्राय 1:30सिम दा जों मा खालामबाय दान बेसे बेरोजगार जों एग्जामबोथ' लिरग्रा मानसि नंखाया उदायखाया ओंखायनो जों बिराद मोजां खामानि गोसोखांबाय नै बे लिडारखौ लानानै फैलायबाय आरो जोङो हायार लानानै सेस नैबे सम्पथिफ्राबो हायार जोब मानसिया मा खालामबावनो बे नेटबो गैयाबाथ' आंनाथ' 6थानिफ्रायनो नेट माबायाखै नाङाखै माने मेसेजआनो थांबावा वाट्सएपनिया 6थानिफ्रायनो ओंखायनो जों बेरोजगार मानसिफोर नालाय बेयावनो टाइम बारहोनसै सानसेखौ साननानै जों फैलायबाय आरो अब्ला नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो साननानै जोंबो फैबाय नाखौथ' जों हरनो हाया नोंसोरनो नोंसोर नायदोल' आरो नायनानै एसे मालाबाफोर जुदि सोरबा गोसोबा फैनानै गुरफैनो हागोन आरो नैबेखौल' हम नै बिराद मोजां बे बिराद फोरोङोबो गथ'आ सफैबाय मोनफैबाय मानसिफ्रा आंखौ सानसिगोन बे गस्ला गांसेखौ लानानै बेसेबां ना लायो बे ओमफ्राय आंहाबो ना गुरो बेनो जेब्लाबो बेनो थारमाने आं मानि थाखाय गानो बेखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय बिखुं खोबनाय नालाय सान्दुंनिफ्राय एखेबारे बासायनो थाखाय बिखुंखौ मानसियाथ' गोसोम थेवब्लाबो जा एसे हायो बेखौ बासायनो थाखाय आं गथाव गानो बिराद कम्फर्टेबल मोनो आं नै ब्लगारफोर फैबालाय आरो माथो मा दै मा अर बे ब्लगानोसै मोनफैबाय आरो ना जोङो दैखौ अब्ला बिदि सोयो आरो मा इसोर आयु खानानै होबावनांगौ दालाय खानानै होबावनांगौ दख'ना बिदि गाना एसे गोजौ खालाम चलो अभी इधर आ जाओ चलो फैदो होमबा थ जायखिजाया एनिथिं वर्क्स ओके चलो दे शुरू किया जाए शुरू करते हैं पुच्छे जय माता दी गंगा मैया की ना गैया हाय सोंखाबाय दहायनि मानो मादों आसे खादे लाव गैया लावब्रा बिदा बैसो नय बाराबा नाखौ सोर जाजोबखो गैया मा बोरै जाखो दाबायदियाव ना गैखाया दङलै दाबायदि मोननांगौ नालाय सिगांजोंसो दङ दां खर'आवसो मोनबाय हाहा नोंनि मासे बुचिन आयुलाय हमनोबो जाबोला ए बिसिं दङ दां होनबा नाया खर'थिं दङ होनदोब्रा
ओइ मोनबाय बारदों नेल सामुक नामा samuk samuk फै नामा नास्राय मानो आसा बिदि बोलो होबासो मोनो नाथुर आया आंनाव मानो सोखो बावबाय अरे मेंलायबाय आं बिदि बोलो होनानै चलो एर और एक बार रेडी खादायानो बायगुलायगोनलै बायालै मा आं सानदों गैया ओइ जाम्बि लासैसो थिखल' बायसं माथो सोरबा मोसाबाय थादों कौन फोन किया बे रुको रुको फाइनली बोथिया जब इच्छाल' मोनफैजोबसै हाब मबाइलाबो हाबे ओइ मोनबाय गैयालै नै बेनो गथ'आ मारै जाखो ओंखाम जा दुगैना फैना फैयाखैथाय ओंखायनोथ' लाब गैया जादों कितना मिला गिदिरखौ ला है बाथोनल' जाहैनोसै दा होमबानो जाबाय ना मा होनो साम'सो रोगायो बेहा नाखौनो मोनासै ओ ब्रु नायनो दे नायखानाय माने जोंना सानजोंसो बयहा हारसिं माने आंनाव साम' बेनाव ना ডাঙৰ ডাঙৰটো লোৱা সৰুটো নালাগে খান্দাটো ডাঙৰ হ'লে দেও थानोसै बे देरबावथोंसै सप्तासे 10 दिन 12 दिन उनाव औ बे गथ'फ्राबो ना सारफैदों बिस्रा गथ' फैसा बायदौ अ बायदौ पाइसे itu tuh Kiki Mas Korai Mas Sangre Mas खामानि ना ओरैनो मोखां सुलाबायबाय Babi नुवाखै नोङो उल्टासो आं ब्रेकसो लानोसै नाखौनो मोनाखै नै नाय र' दा मोजां नुलाना बिसोरो दायो मोजां देखायसै जाथ'बाय दा गुरफिनसै मा होनदों मा गोथां गुरलालै दिनैहाय आं भिउवार्सफोरजों खोनासिन जाबायना खोथाया माबाखाय रुबबारखायनोदां ना रुबबारखाय बारा जायाखै नालाय नायनोसै ना गुरनायानो दोनै बांद्राय जों ससेल' गुरखाबायबो ओमफ्राय बोथोरालाय जि मोजांमोन ओमफ्राय नैबेखौनो देखायनोसै आं नायदो एसे लासिंसिं जासिगोन आरो नै बाथोन जागासे जाबाय आरो ससेल' गुरखाबाय माने नायानो गैखाया आंनिबो दाय गैया रावनिबो दाय गैया नायानो थारमाने दिनै माबाना बिसोरबो थार्ड ग्रेडनि फरिखा लिरखो ना माखो माखासे थार्ड ग्रेडनि फरिखा लिरखो ना माखो माखासे माथो दिनै जोङो थार्ड ग्रेड फरिखा लिरनायनि बाजारबो गैया दखानबो गैया ओंखाय ना लांफैबाय माबा बिसोरबो थांदोंदां डिउटिफोर दंखोमा औ ओंखायनो दा गैया आरोना नै दागासेल' मोनबाय जों ससेल' गुरखादों सिगांनि बायदि गोलाव गुराखै ओमफ्राय मोनग्रा लिदाराबो बारा मोनाखै नोंनाबो देखायदो जाबाय साइज मोनो गाज्रि गैथारामोन ओमफ्राय एकदम मेहनत खालामनानै नागिरदों आं नोंखौ गालाङा माथो सासे र' साबार करो नोंसोरलाय मानोथो ना जाया मानोथो जाजाग्रा बुजिया जोंलाय माथो मिथिखौ जोंखौ जानो थिनखादोंखाय जों जायो एबार गोदान जोनोम उजिहैदो एबार मानसि उजिहैदो राधे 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 कृष्ण आं मा लादों दे गासिनो दि देखायदो नोंना बेहा बेखौनो लादों सेन्देल आंनिसो बेमबा 50 थाखा दे 1 2 3 go बरिया पाइसे दे साम' जागासे जाबाय सेरसे जासिगोन मोनबावगौमोन गोरलै गोरलैखौ लायासै जों आं खनजोबनाय बे साम'आ मा होनखो
साम'आ आं खनजोबनाय मा राव होनगोन नै मा राव होनदों नै लिडारासो होनो हासिगोन बेखौ बे साम'आ आं खनजोबनाय नै सिबिं ना मा जाखो ना सबाय जों गामिनिलाय बर' गामि सेर सेर नुदों बेसे समायना रमायना गोथाव बे मा बुस्थु सिबिं मारसो ओरैबायदि ना लायग्रा नाया जोंखौ सिनायनानै खारजोब्बाय मेघालयाव मा परिखा लिरदों काजलगाव सेन्टाराव बे माबायाव एगजाम सेन्टाराव बिसोर माला फैफिनथोंसै होननानै ना मा होनो बासप' नायानो गैया बेखौनो जासानोसै ओमफ्राय बेखौनो जानोसै जों दा बाथोन देनानै जाबाय थानोसै बेल' ओमफ्राय दा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय